Good morning लोगोफोर नै बिथाङा दिनै डिउटियाव फार्स्ट डे माने दिनै फेमिलिनि उनाव क्वार्टारनिफ्राय डिउटिनि फार्स्ट डे आरोना ओरैनोथ' थांदो डिउटियाव ओजा बेरेकनिफ्राय खिन्थु दिनै क्वार्टारनिफ्राय फार्स्ट मा ड्रेस होनना बुङो बेखौ खाखि वर्दी वाला है नै जों गैयाबा इनि जानजाया फिसा जाना थायो जोङो फैनाय लोगो लोगोनो बिनि जानजाया गोदोर जाना थायो नायलै जानजाया जों गैयिनि फिसा जाना थाबाय जों गैयाबा बिनि जानजाया फिसा जाना थायो ओमफ्राय जों फैगासिनो जानजायाबो फुलियो उदैयाबो फुलियो मानसियाबो फुलियो जानाया बारा जायोना उन्दु जानाया बारा जायो नोंसोर फैबा आं एक्सारसाइज खालामनोबा गलाङोना नोंसोर गैयाबा आं एक्सारसाइज खालामोबाय हिट थायो बेनि थाखाय नोंसोर फैबाथाय आरो गैया जोंहा हमथाना लाखियो उन्दुनाया बारा जों हमथाना लाखियोबा आरो समान मोनाना बाजार खालाम थांनाय स्कुलाव थांनाय बबाव थांनाय बिदि थांनाय जेबो सम मोना सम मोनबासो मानसिया बेबायदिनोथ' फिसा जाना थानांगौ र' मानसिया ओरैमान मटा जाना थानांगौ मा जादों जानजाया फिसा जादों जादोंलै हेलो लोगोफोर बोरायाबो फैखांबाय ओमफ्राय थांनानै माने फैखांबायबो आरोना माने आं दा फुङावनो खनसे भिडिअ खालामदोंमोन ओमफ्राय नै मोनायावसो दा खालामबाय आङो माने सानसेया बेयाव थाबाय आरोना ओमफ्राय दा जोङो मोनानि एसे बेरायनो थांनो नागिरदों आरोना बेरायनो थांनो नागिरबा आं दा रेडि जानो नागिरदों बहा थांनो नोंथांमोनखौबो भिडिअनि गेजेरजोंनो देखायगोन ओमफ्राय आं दख'ना दिहुनना लादो माने मा मोनसे गानगोन कनफिउस जादों आरोना नै बेखौसो गानगोन ना बेखौसो गानगोन ना बेखौसो गानगोन माने कनफिउस जाबाय आरो आंना मा मोनसेखौ गाननो स' लोगोफोर बिनि गेजेरावनो माबा मोनसे सिलेक्ट खालामनानै गाननानै नोंथांमोनखौ डाइरेक्ट जागायाव लोगो मोनगोन माने जेराव जों थांगोन नायलांबाय थादों भिडिअखौ ओरैनो जोंहा पाहार नायनो फैदो पात्रातु भेलि पात्रातु मा होनना बुङो बेखौ घाटि होनना बुङो नैखौ झारखन्डनि लोगोफोर घाटि नायनो फैदो बाबाखौ आइखौ आरो बेटा आरो जा बुरै फेमिलिखौ खिथिनो लाबोदो फाय हिन्दी फाय आराम से हमना लादो इखौ थ' लोगोफोर नैलै जों नायनो फैनाय जागाया जा मोजांखा आरोना बिराद मोजांखा नैलै नाहरगासिनो बिसोरो ओमफ्राय नै बिथिं गोजौ थांनानै बिथिं ओरै गिदिंनानै जों दा बिराद गोजौ दङ आरोना नैबे जों थांनाय बेखिनि लामाफोरानो गासैनो बेफोरो थांनांगोन जों दा सिङाव एकदम लामाया बे मोनसे माने एकदम लान्थ्रै थांनाय आरो बिराद रिस्कि लामा खिन्थु नायना हरनो खिन्थु बिराद गिथावना नायना हरनो जाबाय नायनो बिराद गिथावना ओमफ्राय जों दाखालि बियो माबायाव गाखोनाया जोङो बटआव गाखोदोंमोन ना नावआव गाखोनाया दाखालि बै दैमायामोन आरोना नै जों नायबेसे गोजौ दोङो दा ओमफ्राय बे टावार नुनाया बेयावनो बेखौ रिड खालाम टावार नुनाया बेयावनो डिउटि खालामो आरोना थ' जों दा मोनसेयानो नै इथिं मोनसेयानो माने गिदिंबाय थायो आरो इयावनो जागायावनो गिदिं थांलायबाय आरो नै जों बेसे गोजौ दोङो ओइनि लामाया नै बे लामाया थांनानै इथिं ओरै गिदिंनानै बिथिं थांदो थांनानै आरो पात्रातुनिफ्राय रान्चियाव मोनहैयो आरो लोगोफोर नोंथांमोना जोंखौ बहा दोङो होनना बुंबाय थादोंमोन आरोना थ' जोङो पात्रातु दोङो आरोना पात्रातु माने रान्चिनिफ्राय गोजानाव रान्चिनिफ्राय 31 किल'मिटार
रानसिनिफ्राय 31 किल'मिटार गोजानाव दङ आरो जोंना Bye bye. लोगोफोर नैखौ घाटी होनना बुङो झारखन्डनि जा बुरैखौदो आइ बाबा इसोरखौ खिथिनो लाना फैदो पाहार सायाव आरो रास्ताया पाहारखौ काट खालामनानै रास्ताखौ बनायदो इले लास्ट ठीक है आइ गोजौआलासि थांना आरो थांला इनो लास्ट आरो खिन्थु फट' थिखांनो फैयो आरो मानसिफोरा टार्निं नायनो फैयो अ नैलै बाबाया जोंनि फट' थिखांगासिनो दे इथि थां हाबफिदो एको जादे बेटा आ जाओ ओइ गेजेराव इधर आओ थांनोसै नायखांबाय जोंनि क्वार्टारा लोगोफोर नैबे बे मोनसे जोंनि क्वार्टार ओइ सानिया सानि दालाया जोंनि नै ओइ नामफ्रा आंनो खाराबनो नै बे मोनसे नै मोनसे ओइ बे मोनसे जा जंगलबारिखा नै एकदम दंफाङानो खोबफ्लेजोबखानायखा नै मोनफैलायबाय संलायनोसै जालायनोसै लकेल दाउ लानानै फैदों Kasih sama bungkus songlais jalan sini berat song nabi ini stand gaya iya ओमफ्राय मान बेरायना फैदों खिन्थु हटेलाव जाना फैगौमोन आरो ना दा गुसुनि थाखाय हटेलाव जानो हाया जादों जों मानो होनबाना एलार्जि जादों आरो मानसिना जाबा माने जेबो जानो हाया जादों बियो माने बाहेराव ए नै फैसाखौ मा खालामगोन गारबाय सुनानै बक्स गारबाय फ्रेस जाबाय आरो ना फ्रेस जानानै ओमफ्राय दा साहा फुदुंनोसै फुदुंनानै लोंनोसै आरो इधर देखो तुम झारखंड कैसे जाना लोगोफोर नै जामियानि भिडिअखौ नायगासिनो बयबो Iya dong, ada Ganna banyak dong. Chalo, kita jalan dah. Ini Ganna mungkin jadi. Jadi kan bawa. Mungkin tak. Abi bisa sama ini देखो. आपको कैसे करेगा अभी देखो. आपको कैसे कर रहे देखो Tahu लोगोफोर दिनै पुरा दख'ना गाननानै बेरायबाय आरो ना पुरा झारखन्ड माने बाथ्रा बुंनानै बुङो आरो नों माने झारखन्डनि एरिया ओरैफोरना थ' दख'ना गानना बेरायबाय दिनै बिहामजो बिखुनजोनि माने ओरैबायदि नायो आरो ना मानसिफोरा माने अयथासार नायो आरो मायबा मोनसे माने एकदम नायथारो आरो ओरैनोथ' जिखुनु आलदा ड्रेसफोर गानबा ओरैनो नायो माने जोंनि महरफोराबो बेलेगखा नालाय सोरबा बुङो आसामनि सोरबा बुङो नेपालनि बेबायदि बुङो आरो सबबो ओमफ्राय बिदियावनो माने आरो ड्रेसखौ जुदि बेलेग नुबा आरो बांसिन आरो नायनाया बारा जायो आरो ना मोजाङानो नायनोलाय माखाय मानसिखौथ' मानसिया नायखागोन नङा होमबा नायबाथ' आरो मोजांसो मोनो ओंखायनो थ' गाननानै बेरायबाय दिनै बिराद मोजां नांबाय आरो बेरायनानै एकदम पुरा जायगाखौ नायनो बिराद मोजां मोनो खिन्थु रिस्कि आरो एसे जायगाया माने सिंनिफ्राय ओरै थांनांगौ पुरा सिं आरो बहुद टार्निं दङ आरो ना टार्निङानो एसे भयानक माने गिथावना आरो ओमफ्राय गोजौआव थांनाय जों माने रान्चिनि 31 किल'मिटार गोजान नालाय खिन्थु 31 किल'मिटार गोजानथ' गोजान ओमफ्राय गोथौआ बहुद गोथौ आरो ना रान्चिया माने जों दा जेराव दङ जों थानायनि बहुद फिट गोजौनो आरो ना रान्चिया थ' जों बहुद सिङाव दङ दा थ' मोजाङानो जायगाया थानो बिराद मोजां आरो ना गुसु एकदम ग्रिन आरो अक्सिजेन पुरा अक्सिजेन मोजां नांदो आरो थानानै बिराद मोजां नांदो जायगाखौ ओमफ्राय जाखां लोंखां जबाय हरनि दहायनो बुंखादोंमोन ना लकेल दाउ लाना फैदो होननानै बेखौनो संना जाबाय ओमफ्राय आं नैबेखौ बायनानै लाबोदोंमोन आरो ना दहाय थांनायाव बेखौ मा बुङो नै बिथिया र' रिड खालामनो हायाखै बायना लाबोबा बे माने आस्थाम आरो आथिङाव गाननाय आथिंनि आस्थाम बेयो मोननै
बेखौ बिथिया होनना बुङो ना नैनि मानसिफोरा माने झारखन्डनि मानसिफोरा बेखौ बिथिया बुङो आरो थ' लोगोफोरा आरो मोनसे खोथा बेखौ माने जोंनि अखमनि जोंनि अखमनिफोरा आरो माने ना सिख्लाफोराबो गानो आरो ना बेखौ सिख्लाफोराबो गानो आरो जायफोरा हाबा जायो बिसोरबो गानो खिन्थु नै झारखन्डनि मानसिफोरा माने झारखन्डनिल' नङा बेलेग नै बाहेरथिंनि जायगानि मानसिफोरानो बेखौ माने हाबा जानाय मानसिफोराल' गानो आरो ना बेखौ बुङो सिख्ला मानसिफोरा गाननो मोना हाबा जानाय मानसिफोराल' गानो माने हाबानि नैबेबो मोननो मोनसे हाबा जानायनि निसानि आरो ना नैथिंनि मानसिनि थाखाय नैबे आस्थामा आथिंनि आस्थामा हाबा जानायनि मोनसे निसानिनो आरो थ' आंबो खिन्थु सिख्लायाव गाननो मोन्दोंमोन खिन्थु दै सिगांनि सिख्लायावनो आंबो रुपानि दानानै गानोमोन बिराद मोजां मोनोमोन आरोना गाननो ओमफ्राय दासो बुजिबाय आरो बेफोरखौ ओमफ्राय बिदिनो आरो उनावसो बुजियो किसुमान बाथ्रा खायफा मोननैसो बाथ्राफोरखौ नङा होमबा थ' थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय